मोनखौ आंनि दिनैनि ब्लगाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि ब्लगा जाबाय जोङो करमगुरियाव थांगोन माबा थाव साव बिदिनो माबा मिलायनो ओमफ्राय साना जागोन आरो साना मोनजानाय मोनजाया मिथिया लकडाउन थाव मोनग्रा मोना मिथिया लकडाउन सब दखान बन्द दिनै दखान खुला थागोन थाया बेखौथ' मिथिला जायखिजाया थांना फैनोसै माने दखानफ्रा फुङाव खुला थायो दे जोङो बेलासियावसो थांनो मोजां मोनोखाय बेलासियावसो थांदोंमोन सानाव बिराद गरम जायोना ओंखायनो सुनालि खानाया मालाय जि गोलाव आंना माला नोंनि समान जागोनथाय ना ओइ सुनालितेल' लामानि सिगांथिंबो नाय उनथिंबो नाय ना मा थिग माला पुलिस फैयो ओमफ्राय बागुरुम्बा मोसा होनजाबा सेस सुनालि तेल' नासिबिनाय नासिबना तेल' आं गान खनग्रा दै नासिब मोसानोजों बागुरुम्बा तामा मोसा मालाय खानायखौ खाथुमना लादों बे सिखौनो नै बिब' मामि जायोनो देलायला रों नोंबो देलाय एसे देलाय सुनालि खानायखौसो लुगैबायलां जियाखौ एता तेल'ए गान गादे गाब्रा थै गाना ना मोनफैबाय मोनफैनायाथ' नुहुरनायाथ' एसे बन नुदों माथो सेसलाय सुनालि दिनै ओरैनो फैगारनाय जासिगोन खोमा बायदि मोनबाय डाक्टारनि दखानाल' खुला बाकी बन्द क्या करे फै रे स्ट्रेक्स थावसो नागिरदोंमोन आं गैयानो सेस डाक्टारनि दखानल' खुला मालाय साना नागिरलांनो एबार साना मोनजागोन माने मोनजाया आसा खम ना साना मोनजागोन बायदि मोनदों হয় নেকি বাৰু बानायदो आयना नायनि इसिनाव फैबाथाय आयना नायनो गोसोया खाफालाव मा गोसोम फैखो फुंनाया बैयो दख'ना ना मेख्ला सादर गोमोआ बे फालियालाय फास्रा ए सेराव नुयोना सुबा मोजां जायोना जायोना सोरबा सोरबा लानो मोनफेराखै नालाय नामा सुनालि ओंखायनोथ' हाजिरा मावदो माइ गायदो दैज्लां सफैखाबाय ओमफ्राय लादो सुनालिया अनलाइनाव गस्ला लानो मालाय जि हाजिरा मावोनो इदि लालाय आइतेल'थरना बिगिता गबाय गानै लागोन बेखौ हनै आया बेग तो कत देखा आं बेग लानो जि लाजियो मानुते लाफेरानो बे जियालायनानै खिलिबार मानो नांबाय खिलिबार मानो बिदिनो सेना मा ओइथिं सेन दं इयो इथिंसो थायो जोंना बेगखौ लाथों नालाय आरो मबाइला बेफारि बेग मादैया साना बानायगौ माने बिराद दुस्थ' खालामबाय थायो जों जाद नायबाय थायो माने दख'नाबो फानो नालाय बेरायनांबा मोजां हारसिंनि बेलसा लाबोदों दे एलाय लाबोदों मोनथाम आंनि सेन्देला मैखुन cuman biji मैखुन কেনেকুৱা খাবলৈ ভালে গপ আৰু সবাই বানাব मोनथाम आरो मोनथाम बानायबाव 10 टकानि जानायाव होयानो नांगौनो आरो ना मिमि साना जायै बिदि साना गोजा जानो सुखुलानो खानाया बिरला खाबाय गारहरनायखाय बालु जानो हाला दाना सिगां जि बालु जायोमोन
Tunggu apa nanti lo? Halo kan Amra. Ini cari. Kecap pelale. Rong pa, sarap pa. May dong ba video? Malala pa de. Yo no jana pero tayo sarap sa nila yo. Lelo, teraki. Thanks. Ay, pelisat kamu sot. Bana ko jauh sih. Lepas lu hasil lagi. Mungkin kau. Aduh, baik mana? Dapat sedikit lagi lupa. Apa barang film? Zakna ke guru sebaik. Normal kiman ba jinor bisot. Kiman ba bosor bisot. Ek bosor holo sana kau panas li. Ba, mau kolong deh na. Bina ne dosto kapsa sila dong lana panjang lasi ya re. Sila ba bisa gitu sila. Isi sila kan poli frasi sila solo nih nggak anak gina. Aku aja silakan solid aja, miri tuh kenal. Miri tuh kenal sering deh. Naya sedang. Ye, biar calo bateng lai. Mansi pir dari sama sedang guna. Bisa tuh. Ih, sama nanti kau sekolah apa sih bapak tua. Sang, kau nih? Sama nanti kau sekolah apa sih? Rahi dong nih. Sekolah apa berna? Mansi nonga mansi menjawab deh. Tadi sih. Mansi nonga mansi jawab baik deh. Bikin nanggung man. Sana menjawab mana mau nama bunga. Nama bunga. Itu yang ngapain tadi bapak lantas sampai. Oh, udah sampai. Hingga raki ada kon. Bisa sih mana? Salah sana paper kelab nane. Ras silere dong juga. Ikut naik asnya. Murtu sa murtu. Mo. Hah? Mo murtu sa. Mo. Dah. Tarik deh. Itu nih mau. Mo tu kira sih. Hingga rakir dakar. Nasi goreng. Mo tu kiri. Orsi itu. Ada kor mau dakomik to hupo kapor grohon robi huku honi. Gimana kore ada kiba? Hei, kiba. Lockdown nih sih mana kore dah iba deh. Hupo Orang nula na. hongkiat ek dakomik noi hupo rong muga kormor ukhong har পাব হৰি পাই ভালেই আপোনাৰ ব্যক্তিগত সৰু বৰ হওক মিত্ৰসকলৰ কাষৰ Rasanya orang buja hasan. सोना कितना सोना है सोने जैसा तेरा मन नहीं तुम मेरा मेरा हीरो नंबर 1 Empai pas sama na. Isra ini kamera puyawan kamera lawa orang iba di karaman dasi isi tinggi tu. Nama tu. Sebab aku ni sauna ada malah musuh sebenarnya cuma. Bye bye nih. Empai thank you so much angni video ko jabdas nain takai. Empai angni video ko jadi nain yang mojang mana obla mulai dengan na subscribe kalam like kalam komen dah kontak deh. Beri menang ni vlog nain. Empai mari panenanggo. Dah. bye Deh mana minta lagi masih mojang. Ayo deh.